Hello friends, the finally admit release खालामबाय बेनो जाबाय नन टेक्निकल ग्रेड 3 आव बेनो जाबाय DME DHS IOS नि एग्जाम कम्बाइन एग्जाम दा बेखायनो लिंकआ दङ डिस्क्रिप्शनाव चेक खालामनो दाबाव दा डाइरेक्ट फैनानै बेयाव नोंथां बै समाव एप्लाइ खालामनाय फन नाम्बारा रेजिस्टारा बेखौ होनांगोन एबा एप्लिकेशन आइडि खौ गोजौ होनानै तो नोंथांमोना बेखौ मोजां फिल खालामबानो जाबाय मिस्टेक खालामनाङा देन गाहायाव नोंनि बार्थडेखौ होनानै डाउनलोड एडमिट कार्ड दङ बेयाव क्लिक खालामबानो नोङो एडमिटखौ मोननो हागोन आरो बे एग्जामा नोंथांमोननिया बेनो जाबाय नन टेक्निकलनि आरो बे जागोन डेटआ 30 मार्चआव 30 मार्चआव नोंथांमोना नन टेक्निकल जन वाइसआवहाय एग्जामखौ हैनांगोन दा गासैबो डिस्ट्रिक्टआव एग्जाम जानाय नङा जन वाइसआवहाय एग्जाम कन्डाक्ट जागोन जुदि एडमिट मोनाबा टल फ्री नाम्बार दङ बेयाव कल खालामनानै नोंथांमोना हेल्प लानो हागोन बा मदद लानो हागोन खायसे खायसे एडमिट मोनाबा जानो हागौ नालाय दा बे जाबाय एडमिट कार्ड नै बेयाव दङ जुदि फट' फैयाबा नोंथांमोना गांनै फट' कपिस लांफानांगोन दा बेनो जाबाय एडमिट आरो बे एडमिटआव माखासे पोस्ट वाइस एप्लाइ खालामनाय थागोन सिगांबो खालामदोंमोन 2023 आव आरो दाखालिबो खालामदोंमोन नोंथांमोना एडमिट मोनगोन एग्जाम डेट 30 मार्च एबा 30 मार्चआव टाइमा जाबाय 11 AM निफ्राय 12:30 सिम एबा 1.5 घन्टा टाइमिं एग्जाम सेन्टारा गुवाहाटीयावल' मोननो हादों आरो बे जाबाय केन्डिडेटआ नगावनिमोन अब्लाबो गुवाहाटीयाव मोनदों स' नोंथांमोना जि दङ नायना लादो देन गाइडलाइन्सखौ नायोबा नोंथांमोना मोनदों जे एडमिटआ बेखौ लांफाथारनांगोन लोगोसे आइडि आधार कार्ड नङाबा भटार आइडि नङाबा ड्राइभिं लाइसेन्स जि दङ नोङो लांफानांगोन नोंथांमोना ब्लेकजों लिरनांगोन डट पेनआ देन गांनै फट' कपिस लांफा आरो जुदि एडमिटआव गैयाबा नोंथांमोना बेखौ सिथाबना होनांगोन तो बेखिनिखौ मोनबाय नोंथांमोना आरो बे आनजादा नोंथांमोननिया अनलि इंलिश पेपारजों जागोन स' बेनिफ्राय एग्जामनि टटेल मार्क्सआ नोंथांमोना 100 1.5 घन्टा टाइमिं मोनदों बेखौ नायदो बेखौ आं खिथाखादों सिगांनो स' बेनिफ्राय माल्टिपल चइस टाइपनि नोंथांमोना 50 कुइसन मोनगोन स' बेनिफ्राय मोनसे हाबानो 2 नाम्बार मोनगोन जिके इंलिश साइन्स मेथ्स नोंथांमोना मोनगोन बेखिनिखौ नोंथांमोना सिगांनो खोन्थाखादों बेयाव नेगेटिभ मार्किं गैया बेनिफ्राय नोंथांमोना रिजनिं बेयाव मोननाय नङा दा बेनो जाबाय सिलेबासा जोबोर मोजां बेखायनो काट अफआ गोजौ थाङो आरो 90+ टारगेट खालाम होमबासो काट अफ फैनाय चान्सआ दङ थांनाय बाराव 90+ थांजोबदों बे एग्जाम लेभेलाव मानोना पस्टआबो खम स' दानो फैबाय BTC पस्टआ सेक्रेटारि लेभेलाव फैबाय आरो बे जाबाय 24 मार्चनिफ्राय जासिगोन दा बेनिनो डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय पस्टआ फैखाबाय जों बेखौ नायनोसै आरो बेयाव 18+ जानाय लोगो लोगो हागोन आप टु 43 एबा 45 इयार्ससिम जोंनि ST खथायाव हागोन बेनि अफिसियेल नटिसआ ओंखारथारसिगोन गासैबो डिटेल्सआ नाथाय जों दायो डिस्ट्रिक्ट वाइस भेकेन्सिखौ जों दायो नायग्रोनोसै दा बेनो जाबाय क'क्राझाराव 136 दङ बेनिफ्राय चिराङाव दङ 61 बाक्सा दं 114 दङ तामुलपुरखौ लाफानानै एन उदालगुरि 109 दङ स' बेखिनिखौ नोंथांमोना मोनदों दानिया बाथ्रा जाबाय उदालगुरिजों बिश्वनाथ आरो सनितपुरा एप्लाइ खालामफानो मोनबाय एबा मोनसिगोन बेखौ नटिसआव होदों अब्ला उदालगुरिया कम्पिटिशना एसे हाइ जासिगोन गासै 420 भेकेन्सि बेनो जाबाय BTC नोंथांमोननि BTC लेभेलाव साख्रि जागोन बेनो जाबाय सेक्रेटारि हिसाबै दा बेखिनि नर्मेल बैसोआ 18 निफ्राय 40 इयार्स बा जोंनि बैसोआ 5 बोसोर बारा माने STआ अब्ला 45 सिम थांनो हागौ दा बेखिनि बेनिफ्राय सेलारि नायोबा जोबोर मोजां बेनो जाबाय फार्स्ट स्टार्टिंआ जाबाय 14,000 बेसिकआ देन 60,000 निफ्राय प्लास ग्रेड पे दङ बेनो जाबाय 7,400 ओभारअल नोंथांमोना 70,000 पर मान्थ मोनगोन जोबजासिम बेनो जाबाय PNRDनि डिपार्टमेन्टआव दा बेखिनि एप्लाइ जानाय लोगो लोगो भिडिअ नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव मोनगोन बेनो जाबाय BTCनि साख्रिनि आपडेट